Bodo Cartoon होननानै जों सिङावबा मा जागासिनो लोगोफोर गाराङानो जाथारासै बानायबाबो नोंथांमोना गाज्रि मोननांला दा ओमफ्राय मानसिया दावरावसो जाबालाय ओरैनो रागाबो जोंनो गोरलै नांलायोबासो बेबायदि फुजा समावबो नांलायोबा एसे बोरैबा मोजां नाङाना बेफोरबायदि मोजां सानाव नांलाय खमलायबा मोजां जायाना ओरैनो दासो सफैदों नों जोंनि जिउआव मेहेर जि जाबाय जालांबाय आरो आंथ' अरायबो नोंखौ नेना थाखायोमोन नाथाय थारैनो आंनि साननायाबो दिनै जाफुंमारबाय अब्ला मेहेर आंथ' दा लुगैयो जे नोंबो बयजोंबो मोजाङै रायलायदो मिलायनानै दिनैनि सानाव बयनिबो नखराव जोंथि माथि सोरां जायो नाथाय जोंनि जिउआव बेफोरबायदि दावराव दावसि जायोब्ला आंनो जोबोद दुखु मोनगोन आरो नोंथ' आंनि थाखायसो आं आबैमोनजोंसो नांलायजानो गिदों न' सिङावनो थांना नायसै खोमा दे आं माथो थाबाय थाबावनो बेयावलाय माथोना नोंथ' दासो सफैदों न'आव अब्ला बयजोंबो मिलायनानै रायलायदो मेहेर आरो जाजायो नायनोसै बेवायाबो दाबो फनबो हरफिनासै माबा जाखो आं हाबलांसैदां सिङाव हाथरखि बेवाय मेहेरा मा रागाथ' जोङाखैना जेबो दावराव जायाखै आबैमोनजों मा जाखो सिङाव नों टेनसन लानाङा जों दंना नङा ओमफ्रायो बेफोरबायदि नांलाय खमलाय माबा जायालासे मोजां रायलायबाबो जासिगोनदां नङा हाथरखि आबैमोनाबो बांद्राय नङा दा मेहेर फैबाय बेबोथ' एसे मोनथिथों नाथाय बेवाय दिनै फुजा दिनबो आरो बेफोरबायदि समाव बेबायदिबा मोजां जानाय नङाना जेबो नङा हाथरखि नोंलाय बेसे खस्थ' मोनखो हो आबै आबौआ जुदि माबा मोनसे एसे बुंजायो मेहेरजों जेबो नङा बेफोरखौ दावराव दावसिखौ जेबो सानाङा मोजांसो जादों बुंजाथों नोंखौ मालाय खम दुखु खस्थ' होदोंना बिसोरो मेहेर गैयियाव आंथ' मोजांसो मोनदों बुंजाथोंबो सानदों आङो नाय हाथरखि नों बेफोरखौ साननानै दुखु जानाङा ओमफ्रायथ' आं मिथिखायो मेहेरखौबो नोंजों जेबो गोरोन्थि जानो होनाय नङा बियो बे फैबायना बेखौबो एसे ट्रास्ट खालामबावदो दे दसे उनाव थांसै सिङाव ओमफ्रायथ' मिथिगौना आबैया बिराद शक जालायबावदोंसो मेहेर फैनायखौ बेथ' जाखासिगोन न' जों बयबोथ' मेहेरखौ थैबायसो नंबायमोनबा औ मोजाङानो जाबाय मेहेर फैबाय आबैयाबो बांद्रायबायमोनथ' जोंनि खोथाखौबो खोनासंबावलायामोन ओरैबायदि गोजोननाय मोनबाय आंथ' हाथरखि अब्ला दाना मा जाबावनांगौ जाखो बेवायफोर एसे बुंहैदेरनांगोन ना जोङो दा बारा जाबालाय जेबो नङा जेबो साननाङा आयु नाथायो नोंबो गोबां दुखु खस्थ' सहायनांबायलै हाथरखि एबार नोंनि खुसि थानायनि सम मिथिबाय एबारनिफ्राय नों गावखौ हारसिं फिल खालामनांला मेहेर फैबायना दाथ' जायखौ नों बेसेबा गोबाव समनिफ्राय नेना दंमोन आरो फोथायोमोनबो दि बेदि दङ थारैनो हाथरखि नोंनि गोसोआ सैथोखौनो बुंमारदोंमोन मेहेरादि थारैनो दंमारो आं सानखादोंमोन बेवाय आंनि गोसोआ मालाबाबो गनायथि होखायाखैमोन बोरै जाखो आबै नङा बुसुना नोंलाय बोरै रायलायखो आंजों अ आबै नोंथ' माथो खेबसेनो गांलाब खांग्रांलायखाबाय माथो आंखौ नुनानै आयै आबौ सना गांलाब जायाबा मा जागोन आं नोमबैया बेबायदिलाय बोरै जानो हानांगौ जाखोसै मानोना बै समाव बोसोरसे सिगांथ' नोंखौ बयबो थैबायसो होनना बुंदोंमोन जोंबो नाथाय आंनि सेराव बोरै गसंफैखोहाय आबौ मानोलै आबै मा आं फैनो मोनामोन नामा आंखौ नुनानै नों खुसिसो जानो नांगौमोन नै आबौ मेहेर नों नंमारगौ ना नंगौथ' आबै आंखौ फोथायाखै नामा आयु न'लाय न' आबै आंनि आखाइखौ दांनायलाय आं मानसियाथ' नोंनि मेहेर नोंसौला हाबाफाय बोरायहाय बहा थांखो ओइ आबै आंखौ मानो गिखो नोंलाय गिनाङा मानसियोब्रा आङो आयु गोजानाव था आबौ गोजानाव था मानो आबै आंलाय सानदोंमोन नों आंखौ नुनानै एकदम दान्स मारिगोन एकदमबारे मोसाखावगोन नोंनि मेहेरखौ नुनानै अबाव आबौ दान्स मारिनो आंथ' फोथायनोनो हायासै नों आंनि सिगाङाव गसंनानै दं होनदा आंनि हाथरखिखौल' लिंहरना होदो दे बहा दं बियो मा जाखो बुरै मा होख्रावबाय थाखो सोरजों रायलायबाय थाखो आयौ आबौ ओइ आबौ माबोरै दं मा खबर ए बुरै गसाय माबोरै जाखो बेलाय जोंनि आबौआ गसंनानै दङ ने औहाय बोराय नोंबो नुदोंना हनै आबौ मेहेरखौ नोंसोरथ' मानो गिखो आंखौ मानो गिखो मानसिसो होनबायना आङो बोरै जानो हानांगौ बे आबौ नाथाय बोरै जानो हानांगौ
आंनि हाथरखिया बोरो हाथरखि ओइ हाथरखि मेहेर फैनायखौ नुवाखै नोङो बे बोरै जानो हानो बुरै जोंनि आबौ मेहेराथ' बे बुहुमावनो गैलाना आइ बोराय अब्ला बिसोरथो हाथरखिखौ बोरै सोंगासिनो हनै बोराय आरे न'आव गैया नामा बियो आबै आं गाबज्रिबाबो सेङाखै जे बहा दंब्रा प्लिज लेंहरनाय आबै हाथरखियाथ' आबौ माने जानांगौ बोराय आबौ मेहेरनि आथुमाया हाथरखिखौ लोगो हमफैखो ना माखो असान्थि मोननानै ना मा जाखो बुजिखौनो मोनला रलाय बुरै ओमफ्रायथ' बोराय हाथरखियाथ' बेयाव गैयाना आरोथ' आबौ सानजों थांनायाबो फैफाबावाखैनो आबौ मेहेरखौबो नुदोंनो आबौ सानाबो बोरो होनदों आं हाथरखिया जानाय नंलालै थुनथुलि जानाय नंला हारसिंनो गावस्लाबायनांसिगोन बमफोरखौ सोरथो दंबावो सानाबो फैलाबा हाथायाव थांनाया संसार जाहैबायलै बियो एफा नेबाय आङो थुनथुलिया सानखौ फैगोन होननानै गैया हारसिं गावजोबगोन आं जेसेबां बमखिनि दंजोबो रकेट सकेट उरायजोबगोन आं अबे सान नोङो बेयाव What's going on? मा सोलिगासिनो बेफोरो आरे थुनथुलि गैला रकेटजों थांबाबाय गोजौआव दिवाली जाहैनो बम गावहैनो थांबाय गैला थुद मा बिलाइ नोंनालाय मा बेलाय नङा बियो नायलाय फनखौ नायलाय बेसेबां फन हरदों आङो हमदों नों हमदों अबाव इगनरसो मारिबावदों बा लेभेल एटिटिउडआथ' लाजाया हनै ओइ सानाव जेबो बेबायदि एटिटिउड होनायानो गैया गैयासो जागोन माखौबा थुनथुलिया एसे मोजां सान माला फैगोन नों बम गावनांगौ जोंहा होनना हरनो हरबाय आङो नों हमदों आंनि फनखौ आचिउ थोंथा अजाबारिनाव जिउ थां बेस्थ'मोनब्रा आं एसे बेस्थ' बिजि बेखायनो हमनो हायाखै नै होमबाबोथ' SMS लिरनो नोङा आखाइ सागौमोन आं बिजि होननानै लिरनो हरनो होगौमोन ना नोंहालाय माखौथो रागा जोंखो ओमफ्राय हो जोङा जाबाय थुनथुलिनावबो रागा दं नायबाय था सानो नों आंखौ इगनर खालामदों आंनि फनखौ थिग बेबायदिनो नोंखौबो सेम कन्डिसन खालामफिनगोन आङो आयु गिबायसोलां दे उनाव खालामबानो जाबाय आरोना बुजिबाय आं सोरबा एक्स गार्लफ्रेन्डनावसो बमा गावहैदोंदां बियो जोंनावनो बेसे बुरजा बम दं बेखौथ' नुवासै बिदि नङा थुनथुलि ओइ सानायानो जुदा सानथारबायब्रा आयु मा एसेबां बेस्थ' हाथायाव थांनानै खुन सोराङाव थांनाया दासो सांग्रिमा जोंनायखाय फैनो रोंदोंलै ओमफ्रायथ' नोंनावबो हरदोंमोन आं हाथरखि बेनो नोंखौ बादा होखादों बियो माखौबा गाज्रि मोनलायबाय खोमा आरो आसोला ओमफ्राय आंखौ जावबाय थासिगोनलायबाय र' जारौ माने एसे बेस्थ' मारमोन मिथिबाय आरो जोंहानाव सोर फैदों नों नुवाखै नाया आङो नायनो बादों आंबा बम गावनो मोनैनि जि दुखु जादों बाथ्राया बिदिसो होमबा दायो थाराबाथि सावगोनलै सिन्था दाजा थाराबाथिलाय मा जानो बम गावस्लाबायाबा आबैया सोरजों मा सोलिगासिनो थांना नायलाय बे नोंनि नोंबैखौ नाया माथो आं बुरिया खम खुगा टिउ ओरैनो मालायखौल' बासिग्रां नङाब्रा जोंनि सासे आलासि लाबोफादोंना आलासि सोर बेलाय जोंनाव थांना नायलाय थांलाय आंहा आन्टि एमि मोनावसो दंमोन दा बिस्राजों आंहा माबादोंमोन ओंखाम जाहैदोंमोन दहाय जों बिराद गिदिर आलासि लाबोफादोंना खुसि मोनगोनथ' नोङो बेखौ नुब्ला थुनथुलि बेखायनोसो जों गोबाव जादों थांनाय नायलाय सोर फैदों आरोथ' मिथिगौ ना जों दिनै थांनानै एसेबां खुसि जाबोगोन होननानै सानाखैनोमोन मालाबाबो हाथरखिनि मोखाङाव एसेबां मिनिनाय एसेबां खुसि नाथाय मानोना मेहेर थांनायनिफ्राय माब्लाबा बे खुसिखौनो जाफेरनाय नुवाखैमोन बेबायदि सोर आलासि फैदोंबा जे खुसि मोनदों बिसोरो ओमफ्राय नोंसोर मा खिन्थानो हाया आरो खिन्थाबानोथ' आंबो खुसि जागौना जों खिन्थाखाबाथ' बै फिलिंसखौनो मोननाय नङा माथो नों बै खुसिखौ बोरै मोनगोन बा आंबो मा खुसि जानो लुगैबाय दे सान नोंसोर मा मनसमाया मा चिरा लाबोफाखो आंबो जे खुसि जानोसै इतनी खुसि आंबो नायनि र' होमबाथ' बै सान्सखौ आंबो नागारा आंबो खुसि जागोन नोंसोर बायदिनो नायनि र' आङो बे माया फाग्लियाबो मा जाखो होमबा बेफोरबायदिनो माबा ओरैनोथ' खोनाबाय थायोमोन आङो दा आरो रासिनसो बेबायदि जाबाय माथो इसोर दा बिफायाबा माला फैगोन ना गाबोन फुङावसो फैसिगोन बेलाय आंथ' बुंदोंमोन जायखिया मानसिखौल' दोनना फैदो दा आरो मानसियाबो बेबायदि हारसिं थांनायनि हालोदावनो गैयाबा दे जेबो नंला गाव गाबोन फुङाव फैबाबो फैथोसै दा खेबसे फन हरसां बेफोरबायदि जागोन जिउआनो मा जाबावगोनथाय नानि मा आरे आन्टि जोंनाव सोरबा फैदोंनो जायखौ नुना बिराद खुसि जागोननो जोङो मा नंगौ नामा आरे ओंलै आन्टि थुनायथो सानानै खिन्थाथारदो ओमफ्रायथ' ना हाथरखियाबो बुंदों थुनाय आन्टि नायनि जोंहा सोर मानसि बे जायखौ नुना जों खुसि जागोननो आयु आंबो नै दासो फैथारदों थुनायथ' माबायदि मानसि सोर फैदों बे मुनुसमाया
मोजां मानसि जाखो ना गाज्रि मानसि जाखो नायनि थुनाय ओलै आंथ' दिनै नायनानैसो खुसि जानानै गारगोनानोसै थ' खुसि जानोसै जमायैनो दे नानि थुदो बिदिबा जोंहाबो सानैजों खुसि जानोसै थ' आनसि नायनानै बिस्राथ' मालाय जा दुगाखा खिन्थालायबाव सानाबो नोंसालाया हाब नंगौ नामा थुदो बिदिबा थ' नानि थुदो माखौ नुनानै सोर फैदों खुसि जालायनो जोंबो रे नायथारनोसैहाय सोर फैदों सोर जाखो मुनुसमाया हा Hai, Zuri mom. Zuri bihamजो नोंसोरबो नुदोंना हनै हनै मानो नुवा जानो राबै नुखागोनखाना आं इनभिजिबल नङाना नाथाय बे बोरै जानो हानांगौ जाखो हाबा मेहेरा जोंनि सेराव जिन्दायैनो गसंना दं आबे मेहेर सालथे रायलायलायबावदोंसो जोंजों आयु दिवालीसो जानो फैखो ना माखोब्रा ओइ साल्थि नै फैबाय आं नोंनि दस्तिया मेहेरा माब्रै दं साल्थि माब्रै दं नों थैखानाय मानसिया जिन्दा गसंना जोंनि सेराव माब्रै रायलायबाय थाखो दे ना खालि फुजा जानोसो फैदों बेलाय दिवाली ना हाथरखि बेबि जों बम गावनो फैखो ओइ आन्टि नों नुवाखै नामा हनै नुदों नानि नुदों नुगासिनो आङो आबा मेहेर नों माब्रै आं सानखाथारदोंमोन आबा मेहेर नों हाथरखिनि दुखुखौ नुनानै सानसेब्लाबो फैखागोन होननानै नोंनि आत्माया दुखु मोनना फैमारबाय आबा दोद आयै मा आत्मा जालाबायनोब्रा नै आं नोंसिनि मेहेरसो दा मेहेर बेलाय बोरै जानो हाबावनांगौ आबा जों नोंखौ बावखाथारबाय लोगोसे आरो नोंदि बे बुहुमाव गैलाबा मालाबानो नोंखौथ' आफा इसोरनावसो दं होननानै बुंगासिनो जोङो औ माबोरै फैखोब्ला नोंलाय गुरब्लानो ओइ आन्टि मेहेरनि मुङाव हराखै खोमालै मेथाइफोरखौ बेखायनोथ' मा होनखो नोङो आफा इसोर नों आत्माबो बुजिबाबो आफा सना आंनि नोंखौ खेबसे दांनायसैहां आयौ बिहामजो न' दांनायदो आयै आंखौलाय मानो नोंसोरो मा सानदों नोंसोरलाय हा नोंथ' मानसियानो औ माथो सानदों बुहुद माथो होनखो आंलाय बेखायनोसो हाथरखिजों सानजों खुसि जागोन बुंदों ना माथो मेहेर फैनायखायसो हे आफा सना बिदिबा फैफिनमारबाय नोङो आयै फिसाब'आ दंमोन नों आबा सना बहा हाबालाय बेसेबां दुखु जादोंमोन नोंजों नों मानो नागारनानै थाङा जोंखौ आबा सना खि आबा मेहेर नों माबोरै बेबायदि फैफिननो हाखो आबा नोंथ' मा बिदिबा आबौ मेहेरा फैफिनमारबाय औ आयै नै जोंनि मेहेरानोथ' बियो वावलाय खुसिनि बाथ्रा जाबाय बायनोसै शकिंआनो आंना नै बिखायासो एकदमबारे गुलुब जोब होनगासिनो बा मासो धमाका एन्ट्रिलै मेहेर बमनिफ्रायबो धमाकासिन माथो नोंलाय बेबो दिवालियावसो नुजाफैबाय खावब्लानो ये कैसे हो गया क्या हो गया कब हुआ बेनो सैथो मम आं फैफिनबाय आबा सना मेहेर आंनि फिसौआ फैफिनबाय आयौ बेराय हनै आबौ मेहेरा फैबायनो नाथाय आंनि हाथरखिया बोरो हाथरखियाथ' मेहेर Just wait आं नोंनाव सोङाखै थुनथुलि गोख्रै बुङाबै हाथरखिया बहा आबौ आं मोनथिया माने हाथरखिया खोन्थायाना आबै आंनोथ' नांगौलै हाथरखिखौ जेरैखि जायाबाबो हाथरखिया बहा बेजों रायलायनो मोनाबा गोजोननाय नङा आं आबै हाथरखिखौल' खिन्थादो बहा दं लेंहर मानसिया लेंहर गोख्रै लेंहर जों मोनथियाहाय आबौ माने आं मोनथिया बहा थांदोंथाय आबौ मोनथिया जाला मोनथिया नै आबौ हामा रागा जोंलाबायखोसै नै आबौ हामाहाय जोंनाव नांबा मा जानांगौमोन जों नोंनि आबै आबौसो नों मा जाफैखो आबौ माखौ रागा जोंफैखो आबौ सना मा जाखो मा जानि थाखाय बेबायदि दावराव आबौ हो मा जाखो नों जोंखौ बुंनोसो नांगौ माबोरै बेबायदि जानाय आबौ मा जायामोन हो औ जोंजों मोजां गाज्रिसो रायलायनांगौ हामा जायामोन आबौ दिनैसो फैदों नोङो नोंसोरलाय मा खालामा मोजां रायलायनो मोजां बुंनो हायासैना हाथरखिया बहा र' ओइ हाथरखि बेबि अब्ला मा मेहेरखौ मोनथिखाबाय हाथरखियाबो लोगो मोनखांखाबाय नामा होमबा हाथरखिखौ जेबो प्रब्लेमथ' गैयाना आबै जेबो प्रब्लेमथ' मोनाखैना मा हाथरखिखौ माब्रै लोगो मोनखो आबौआ माने र' दे आबै माबा बुंनो गोसो जादों मा बुंनो आबौ नै आबौ खोनासंनाय आं खोनासङा आबै आं खोनासङा आयै नोंथ' मोनथिखायोना मेहेरनि रागाखौ माबोरै औ बिहामजो नाथाय माखौ रागा जोंखो आबौआलाय बिहामजो माखौ एसेबां रागा जोंखो आबौआ जोंखौ दिनै फैग्रा डाइरेक्टनो रागा जोंफैबाय नै आबै नों सोर माखौ रागा जोंदों बेखौ मोनथिया आरो नोंसोर दि एसेबां खस्थ' होबाय हाथरखिखौ बावदों आबै बेफोरखौ नै गथ' जानला माला बुंनाङाहाय जोंबा एकदम मा खालामगोन मा मागोन माने माबोरै जाखो माखो बेफोरखौ साननानै माबा सानस'नो हायासै नाथाय बाथ्रायाथ' सैथोना आयै दा जुदि बेफोर खालामनायफोरखौ हाथरखिजों जाथाय जानायफोरखौ मेहेरा मोनथिब्ला मा जागोन एसे सानना नायलाय बिहामजो आंनि फिसौआ दिनैसो न'आव सफैदों हा मोजाङै सोङाबा मायाबा बेफोरखौ रायलायनायखौ दोनथ' नोंबो
जाया मा माया बेफोरखौ दोननानै हाथरखिखौसो नांजालायबाय नोंस्रा मानो नांजाया आबै मानो नांजाया मोजाङानो जादों दे मेहेराबानो एबार गासिबो फारि फारि खिन्थाजोबगोन हां र' दिनै नङाबाबो लासै लासैबाबो आंनि हाबा मेहेरा फैबाय इसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नै बोराय नंनायनिबो नंगिनि मा मा बाथ्रा खिन्थाखोहाय बे हाथरखियाबा सैमाया जानोलै बुरै दाथ' बिनिसिम उल्था खालामफिननांगोन जों र' माबा मोनसे नाथाय दाथ' मा होनना बुंबावनो आबौ मेहेरखौ बुरै सिरि थाथ'दो जायखिया बुंबावनो आबै बुंबावनो हाथरखिखौ माबा मोनसे बुंबावनो नोंसोर आंनि हिन्जावखौ माबा मोनसे बुंबावनो ना न'निफ्राय होखारहरनो दम दं नामा सोरनावबा हो मा खोथा बुंलाबायखोहाय आबौ नोङो बास आबै नाथक नङा नोंसिनि साननाय हनाय नोंसिनि बेफोरबायदि बायदिसिना बुंनाय मोनसे हिसाब होजोबनो हायाबा मेहेरनो ओइ बुरै दिगदार दं खिन्थु नोङो मोनथिदोंना आबै ओइ मेहेर जाबायसै हामा आं दसे मा गैया दाउखा सिला बायदि थफबजोब्बाय नोंसोरो नै आबौ हामगौ नामा बेबायदि जोंजों गेदेरफोरजों बिदि रायलायनो मोजां रायलाय आबौ नों दिनैसो फैदो मा जायामोन बहा दंमोन बेफोरखौ खिन्था हामानि रागा बेलाय ओइ नोंथ' गुलाम जानोसो बाद रायना थिगसेनो मेहेर राय मोजांसो मोनबाय दे आङो बोराय बुरैया दिनैसो मोनदों साब्बास मेरे यारा मेहेर साब्बास नोंनि हाथरखिखौ अख्राबजोंल' बादलै जिबायदि बेंखनजोबथारदों बिसोरो आं दंलै मेहेर नोंजों आं दं एसे बुंना हो ओइ आबौ मेहेर उनाव आराम जिरायना रायलायनोसै माबा आंनाबो सिं सुं सानाया एकदमबारे हालाहाय अ आबै रायलायगोनथ' मा रायलायनांगौ दिनैथ' जाथ'बाय र' नोंसोरजोंथ' रायलायगोन आं आबै नाथाय र' औ आबा रायलायगोन नाथाय दा दसे रेस्ट लाथ'दो हो बेबायदि हाखा दावरा बांद्राय दावराव दावसि दाजाथ'सै माबा जमायैनो जि रायलायनांगौ रायलायनोसै नांगौबा बुंखादोंलै आङो गासिबो हिसाब नांगौ माब्रै जाया मानो थाखाय जाया आरो आंनि हाथरखि बेबिखौ सोर मोनलाय मेगन थाइसेजोंबो नायनो हायिया फै आंनि खाथियाव फै आं हले रागा जोंनांगौबा रावखौबो सिनायालै बुंखादों आं रावखौबो सिनाया नै बुरै सिरि फैदो रुमाव औहाय बोराय आबौआथ' रागासो जोंबाय नै मोनथिखोसो ना माखो थुनायथु नोंसोरखौथ' आबै ओइ मोनथिखाबाय आं हाथरखि नाथाय बास दे बिसोर नोंखौ दुखु होदोंना र' मोनसे हिसाब लाफिनजोबगोन आङो साननै सानथामनिल' दिनसै बेबायदि आखल थोद दिबाबो नोंनिनो आबै आबौना सैयाबाथाय सैयालै आङो जाय आंनि हाथरखि बेबिखौ दुखु होदों बेखौ आं मालाबाबो सैनो हाया मोनथिदो खारबावदोंसो बिसोरो ओइ सालथेमोन एसे साइड जानाय जोङो ओइद मानोब्रा जाम्बा नुवाखै नामा नों आं मा खालामनो नागिरदो नांदेरबा आंनि दाय गैया बुंखादोंना थुनजिलाया उरायहोजोबगोन बमजों दे उनाव रायलायनोसै बोराय थुदो रुम सिङाव गाबोनफोर रायलायजागोन बे दा रागा जोंनाय गथ'हाय नै साख्रि दङ साख्रि बुरै जालालै मोजां नांदोंना हेपि दिवाली आबै दै आबौ दै गाया थांबाय दासो मोजां नांदों दोनथ'लै बारा खाथि साथार गैयालै गिनाय होननायखौबाथाय आंनि लिस्टावनो दोनखिया आङो ओइ थुनजुलि बेफ्रुनो लुगैदोंलै बियो थोद बोरै आथिङाव गावनो सानगोन आं थुनजुलि गिलु बालुनो बेफोरलाय मा हाथरखिया नोंसोर गिबाय एसे गोजान थाखा या बोरैबा बेद्रनो लागा दोनलै दोन नोंहा रायलायै थांनो हाथरखिजों सिन्था दाजा आंखौ दिवाली बोथोरफ्रावलाय सेसलै बेजों सेस 1 2 थुनजुलिजों जा मोजां रायलायखानोसै आं एबार र' थुनजुलि 3 आयु बोरिया सेसलै बिमाबो बे फाग्लि सासेजों मा जाबावगोन दे मानो बेबायदिनो सना मानो बेबायदि देनां हाबा जाबाबा माजों उरायहोगोन दानो बमजों उरायखाबाय आंखौ आयु हेपि दिवाली हेपि दिवाली मिलिसना आयै उन्दुबाथाय उन्दुखायोना ओमफ्राय गाबबाथाय गाबखायो आबा हा उन्दै नालाय नै बेनो गाबनाय बेनो सिरि मोननाय हा गावनि गोसो बायदि आरो औ ओमफ्राय आबा नों गुमायालाय उन्दुबाय उन्दुथ'वाखैमोनलै मबाइलसो नायदोंमोन ओमफ्राय आं दसे बेखायनो नानिखौ लाबोथ'बाय दे आबा ओमफ्राय न' सिङाव लांदो थां नानिया बिफाजों हैदो दा नङाबा बारदावगोन मागोन ओरैनो बम गावनायखा ओमफ्रायथ' माबा मा होनोमोनलाय गुसुना बाहेराव बिदि लाबाय थानाङा थाङा बेखौ दोनहैदो थां दे होमबालाय आंहा बम गावहैफिनसैलै नै आबा हामबायसै हा बमखौनो बेफोरबायदि गावबाय थायो होमबा खेबसेनो फोजोबखानांगौना ओमफ्राय दादियाबो लाबोखादों ओमफ्रायथ' बिदिनोसै लाबोखायो बेलाय ओमफ्राय र' नोमादैया बे नोमादै मायाया बेखौ दिनैनो थांदोंमोन दा फैखो ना माखो ना नोमथायाल' हारसिं थांखो ओइ बेखौ जेरै खिया थानो होबानो जायो मानोलाय दोनहैनांलायगौ दाबा हामगौ नामा बिदि जिबाबो नोंनि मादैसै ओमफ्रायथ' बिराद जुमाय फाग्लि जाबायनोहाय आबा
मामा मा गायै थाथोंलै दासो मोनसिगोन बे साला नङाबाथ' बाजैखौ रायबाय थायोमोन ना हाबा हामबायसै दे लांद' आबैया लांद' ओमफ्रायथ' नोंगुमैखौ बुं गोजांबा बे खम्बल दोनहैखादोंमोन आङो गांनै दोनदेरबावदोंमोन बेखौ माबा जोमनो खिन्थाबानो जाबाय मिथिबाय जोंहा हाथरखिजों माबा साना फैयाखैनोहाय र' एसे खबर लाहैनां नोमादै मोनाबो आइखौ नायना फैग्रोनि आं र' मेहेर एसे बांद्रायबाय नामा जाबायसै दे जानो ना मानो उनावसो मिथिगोन र' दिनै आं बिराद मेंबायलै बोरैथो मेङा जानो दसे रेस्ट लादो ओरैबाबो नों फैनायानो बावाखै मेहेर दे नों रेस्ट ला आरामनो दे बांद्राय सानबाय दाथारो माबा बेफोरखौ सानथ'नांला दे बिसोरखौथ' र' उनाव मोनथिगोन उनाव बुंगोन आङो मा बुंनांगौ दिनै फिलहाल मेंनाय मोनथिबायलै आरो उन्दुनोबो ओंखारदों दसे फैजेननायनिफ्रायनो माने एक सेकेन्डबो रेस्ट लानाय जायासै ना दे नांलाय खमलाय दाजासै एसेल' थाथ'दो नांलाय खमलाय जानो ना मा र' ओइ बेबि ओमफ्राय ओंखाम उखैबायमोनलै आंखौ ओंखाम संदों ना सङाखै जाखोरा संदों हांसो बेदर बानायदों बुंदोंमोन दिनै थांनाय ओंखाम खुरैलै जोंहा बायाबा आरोना ओंखाम जाखांनानैसो माबा मोनसे रायलायनोसैलां दे ओमफ्राय सानैजों जमा जानि ना ओंखामखौ आंबो ओंखाम उखैसोदोंना जागोन दे गोबाव समबो जाबायना नोंनि ओंखाम खुरनाय जानो मोनजायैया माने न'नि ओंखाम मोनजायैयानो आंनि संनायखौथ' दिनै मोनजाथ'नाय नंला माने दा आरोना संखांखाबाय नालाय बेखायनो जेबो नङा दे उनफोराव जानोसै रा ओंखाम संनायफोरखौलाय दे बिदिबालाय थाथ' ओमफ्राय आं ओंखाम खुरैनि र' आइमोनाथ' जाखांबायानो थलायलायबाय बोरैथो थानो दे आंनोथ' बासिदोंना बासियाखैथाय ओंखाम ओंख्रिफ्राबा बेबायदि जायो नामा जोंना थाखायोना आरो माबा सानजों आंजों दंबावखायोमोन ना दसे एकदम रेस्ट लाथारसैलै आङो जा रायलायनांगौ गाबोनफोर रायलायनोसै आं नोंसिनिबो खोनासंनांगौ ओमफ्रायथ' मेहेराबो गोबां बुंनांगौ दङ खिन्थानांगौ दङ नाथाय सानसेयावथ' बहा हाजोबगोन दे जायखियानो जाया न'आवथ' सफैबाय जाखाना उन्दुनोसैबो आं गाबोन फुङाव सिखारगोन दिनै माने जेबो सानथ'ला आङो गाबोन सानसै ना नोंसोरखौबोल' आबै आबौ खिन्थागोन आं उनाव आयौ हाबाब बिदिबा होमबा मेहेरा फैफिनबाय औथ' थुनथुलि ओमफ्रायथ' जोंनि दिवालियाव मेहेर फैबाय बिनिख्रुइ देरसिन खुसि आरो मा थानो दे लिसान आंथ' जि बमा गावसिगोनलै दिनै दायोहाय र' एकदमबारे दा एसे गोसोखौ कन्ट्रल खालामदों आङो आयु मानसि गोसोखौबो कन्ट्रल खालामलायो दा माने बिराद शकिंआव थांना दंथ'यो आंना गोसोआ बा शकिंआवसो थांबावदो रा मारै बिदि जाखो जोंना मेहेरा फैफिनखो बा जि गिदिंगासिनो सोंथिफोरा जाखासिगोन ना हरखाबै बेबायदि नुबाय फैबाय सान बेखायनो गोसोखौ ना थोरा रिलेक्स खालामदों आङो ओमफ्रायथ' दायो खुसि जाफिनबा ना गोसोफ्रा रिलेक्स मोनबा सानजों थिगसे बमा गावनोसै एबार मेहेर फैबावबाय ना मेहेर फैनानै खुसियाव डाबल दुगना खुसि आरोना फुल अफ इन्जय खालै सान आदै ओइ सान नों मानो सिरि जाखो फाग्लिनि फिसाया आखायानो गोसाथारलै बेना सान नों मारै गोलैलायखो आयु हाबाब दा जाम्बासिखाद दे आखाइखौ हर आं चिकेननि अबाव दिवालियाव बम गावनांगौ हायाव जिरायखो नोंलाय औ हायाव जिरायदोंखाय आं जादों खोब दे आं चिकेनसै नोंखौ ओइ फिसा फाग्लानि फिसा जि गिलिरथार आयु थोद मा नायबाय थाखो देगो उथि आंहासो नोंखौ थिखोनायनि चक्करावनो उल्था गोलैफाबायना माथो जाखो दे देनाय मा जाखो आयु गोलैनायखौ मोजां मोनदों नामा नों आंखौथ' मा बुंबावनो अननायनि लैथोआवनो गोग्लैखाबायबा बेलाय मा मा नोङो आरे ओइ थुनथुलि दा मानसिखौसो बमजों उरायमारगौ आङो होमबासो मिन्थिगोन अके बेफोरथ' जाबाय मेहेराबो फैबाय ओमफ्रायथ' दिनैथ' बहा रायलायनो हाबावनो गाबोन रायलायनोसै आं मेहेरजों औ दाथ' मोनाबायबो नालाय नाथाय आंहा मोनसे बुंनांगौ थादोंमोन ना बुंनांगौ थानो माने मा जल्दि बुंनांगौ रा माथो साना दोना बेलाय बे गोसोआवसो माबा दं नामा ओइ बुंदो बास हेपि दिवाली बुंनो बाखि दंबावोमोन आरोना ओमफ्राय मोनसे आंनिफ्राय फिसा गिफ्ट आरोना हेपि दिवाली आबे
गिफ्ट पे गिफ्ट होबाय थायो नों आंनो मानो मा मानोब्रा गिफ्ट नालाय गिफ्ट मा आरो थिनथलि नोंबो प्लिज नाजावदो ना मेथाइबो दंमोनला इदि लाखागोनबोला दे आसोल सिरि सिरि खम नङा नोंबो सानैफ्रा जाफुंथारदों दे नोंखौ साननायानो जाफुंथारदों दे लाबो गामोनायावलाय आं न'आव थांनानै एकदम गामिनि गथ'फोरजों राननानै जाहैजोबनोसै मेथाइखौबो लोगोफोराबो नोंना माथो गथ'फोरसो ना माथो जाखो आयु सोरबा बयफ्रेन्डआ होनाय बायदि मोनलायथारबायलां एसे बुरजा गिफ्ट आरो साना आयु औ बाहाय स्पेसियेल मोनसे गिफ्टबो दं नाय दे मेथाइबो दं मेथाइयाथ' थाखाथारो ना थेंक इउ सान जायखिजाया दे औ जागोन दे गाबोन बावलांगोन ना प्लास्टिकआव सोनानै दोनहैखानोसै दे होमबालाय ना बमा गावनोसै जोंहा दसे थानानै बेखौ दोनहैग्रोनि आं र' बावदोंसो ना ओमफ्रायो दानाथ' आंनाव नोंनो होफिननो जेबो गैयाना सान दिवालीखौथ' दिवाली मा होबावगोन आं नोंनो जेबो नङा माथो नांगौ दे होमबाबो गथ'फोरखौबा ना एकदम बेबायदिनो खावलाखौ खेबसेजोंनो लुगैयो आङो नों थाथ' दे आयु ओंखामखौथ' जाखांबाय मेथाइखौ जाथ'नाय नंलादां बियो गाबोन फुङाव जाथोंसै उन्दुबायबो ना मानसिया आयु ओमफ्राय दसेनो मासे गावनो हाखो होमबा बिसोरो मेहेराबो गावबावबाय थुनथुलियाबो आंथ' गिनायसो मोनसोयो आं गावनो हाथारा मोनसेखौनो ओमफ्राय आंहाबो र' ओंखाम जाखांखाबाय एबार मुलि एसे दं बेखौ जाना होनोसै नङाबा उदैयाबो साबाय थायोना आंनाथ' किडनियासो एकदम गाज्रि जाथारसिगोन ना माथाय माथो एखनबा सानायानो बांद्रायथारो डक्टरा बुंदोंमोन मुलि जाब्लानो लासै लासै मोजां जालांगोन नाथायथ' आंथ' माने इदि मेथाइ पेकेट माबा माबिबो बांद्राय जायाना अब्ला मानो बिदि आयु ओमफ्राय मेहेरनो खिन्थाब्लाबो बेबो दुखुसो नांगोन ना ओहो मालाबा आइखौनो लिंनानै थांसै आं डक्टरनाव नङाबा बांद्रायबाबो गोबाव जाद्रायबा माबा मोनसे बेराम गिदिर जाबानोथ' आंहा किडनिया डेमेज जाजोबबा नाङालै नाङा आंहा मेहेरजों संसार जाथारनांगौ बोरै बिदि जानांगौ जाखो ओरैनोबा दासो जिउआव जिउ फैनाय बायदि मोनखाबाय आङो आंनि मेहेरा जे दा दङ आंजों आइमोननो मेथाइखौ एसे रानना हैबावखानोसै आङो दहाय लाबोनायानो जे बुरजा दङमोन ओमफ्रायथ' मेहेरजों आंजोंबो लाबोबावदोंना बेखौबो हैखानोसै ओरैनोथ' जाबाय दा बाबुमोनहाबो ओमफ्राय थुनथुलि दङ ओमफ्राय नङाबाथ' गाबोन फुङाव जानो हाबाय आरो र' हैखानोसै आङो ओमफ्राय बै लामाना ना थावा जोबखो ना माखो खेबसे लुबावनोसै दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नेना थाथ'लायदो लोगोफोर गोदान एपिसडजों लोगो मोनसिगोनलाय मेन एपिसडखौ मैया बुंखानाय बायदि दिनै लाबोनाय जाबाय लोगोफोर जेरावनिफ्राय थाद'दोंमोन बिनिफ्रायनो आरोथ' जायफोर मैयानि भिडिअखौ बुजियाखैमोन माने दिवालीनिसोमोन आरोना दा मेन एपिसडआ दिनै होनायासो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना खोन्थाहरलायदो जों थांथ'दिनि आं थांथ'दिनि आरोना बयनिसिमबो गुड नाइट लोगोफोर स्वीट ड्रिम्स आरो बाय बाय लाभ इउ मेहेरनिफ्राय बयनिसिमबो आंनि आंगो सनामोननिसिम